हेलौ लोगोफोर बरायबाय बे फुंबिलि समाव आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम फैबाय थानाय गेदेर बर'दिन आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आङो दिनै नार्सारियाव फैदों फुल लांनो बर'दिन क्रिसमासनि एसे डेक'रेसन खालामनो नागिरदों। आङो बेखौनो नोंथांमोननो दिनै दिन्थिलांगोन फुल लांनायखौ आरो बिदिनो आङो बबे फुलखौ लानाय जादों बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। लोगोसे न'नि जि डेक'रेसन खालामनाय बेखौबो आं हायोब्ला खिन्थानो नाजागोन नोंथांमोननो। जुदि दिनैनि भिडिअ'आव दिन्थिनो हायाबो जानो हागौ, उननि भिडिअ'आव आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दिनै जास्ट फुल लांनायखौल' आङो नोंथांमोननो दिन्थिगोन, नायलांबाय थादो। आङो दायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। नैबे इनदर फुल न' सिंनि आङो बेखौ लांनो नागिरदोंमोन, दिनै लांथ'ला। आङो नै এইটো মানে টাবটো ডাঙৰ দিব হা, এইটো জোতাটো ডাঙৰ দি পেলাই ভালকৈ কিবা কৰিব, মাটিও দিব দেই। नैबे मोननैखौ लानाय जाबाय, नै नायदो। बेनिफ्राय आरो दंबावो नै बेखौ लादों, टाब गोदान सोबाय बेयाव। थारमाने टाबा फिसा फिसामोन। ओमफ्राय नै बेखौबो लादों, नैबे फिसा फिसाखौ लाबावगोन आरो मोननैसो। नार्सारिनि नुथायखौनो आं देखायदों नोंथांमोननो, तुलिका नार्सारि बेयो। आं बेयावनो लांफैदों। मथा मथि गासै 5,000सोनि बाजेट खालामदों आरो फुल लांनायाव। बारा लाङा, जायगाबो गैया डेक'रेसन खालामनो। बेनिखायनो 5,000सोनि लांनानै एसे साजायनोसै आरो न'खौ क्रिसमासनि थाखाय। बेनिफ्राय न'आबो बारा मोजां नङा नालाय, बेनिखायनो बांद्रायबो लांथ'ला। फुला गोबां दङ दंनायालाय, नाथाय लांजोबनो हाया। गुलाब लागोन। गुलाबखौबो लादो मोनसे। गेन्दाটো किमान लय? हा 20 টাকা যদি এইটো 5টামান 4টামান দিলে হৈ যাব। ফুলে ফুলা নাই দেখোন, কেতিয়া ফুলিব ফুল গেন্দাটো? জানুৱাৰীতে ফুলে নেকি? তাৰ আগত নুফুলে হয় নেকি? এইটো কি গোলাপটো ডাঙৰ হৈ যাব নেকি? এইটো ডাঙৰ হ'ব পুৰা? গছটো ডাঙৰ হ'লে তাৰমানে অসুবিধা হয় পিছত। কাটি কাটি দি থাকিব লাগিব আৰু কলম। টপ নাইছে। কাম কৰক, ডাঙৰ টাপ লওক, 3টা-4টাকে একটা টাপত দিব। এই গোলাপটো কিমান ডালত? 100 টাকা। 100 টাকা।
যে ঠিক করে দিব তো। নহয় এটা কাম কৰ দুটা জাত দিলি হ'ল ইয়েলো দি দিওঁ আৰু হেৰি দি দিওঁ ৰঙা দি দিওঁ তেতিয়া ভাল লাগিব দেখোন। এটা টাবতে দিলি হ'ল নেকি मोनबेसे लानो मोननै ना मोनथाम आरो এটা কালাৰ বাছি দিয়ক ভাল চাই नैबेखौ लाबाय नै ভৰাব পাৰিবতো গাড়ীত উঠাই দিওঁ হিচাপটো কৰি থাকিলেই হ'ল সেইটো মনত ল'লে হ'ল কি কি এই চাই ল এইটো হিচাপটো গাড়ীত উঠাই ল'ম আৰু গোলাপৰ বোলে 100 200 300 ज्यादा तो करवाएंगे हा ले जोङो फुलखौ लाखांबाय थांसै दायो नै गारियावनो सोबाय नै दिन आरो दिकियावबो सोबाय माखासे दायो जों थांसै आरोना अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोनथ'नोसै डेक'रेसन खालामनायखौ आं नोंथांमोननो दिनै दिन्थिथ'ला आङो उननि भिडिअआव लाबोनोसै न'जों लोगोसे आरो डेक'रेसन आं उनाव दिन्थिसिगोन आरो नोंथांमोननो दिनै फुल लांफैनायनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों